हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरनायनाय थाबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जागोन आंनि डेलि रुटिनखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। ओमफ्राय दा नै आङो फुङाव फुं माने दिनै 9ता जालायलायबाय, सिखारनो लेट जादों। हराव उन्दुनायाबो लेट जाखायो नालाय, थेवबो दिनै बिराद लेट जासिनबाय। 9ता जालायलायसै आरोना, 9ता जाबायानो। ओमफ्राय दा नै बिसिना थिसिना बानायगासिनो। ओमफ्राय ना आङो नै दा आं गाननायखौ दा सोरबा मा गानदोंबो साननो हागौ। बेखौ माने आङो मैया मोनायाव दुगैनायाव ओमफ्राय मोनाखाबाय, उन्दुखासिगोन नालाय होनना गानदोंमोन आरोना। ओमफ्रायथ' दाबो नै माबा माबि खालामना दुगैखासिगोन नालाय, ओंखायनो आं गानस्लायलायासै आरोना। ओंखायनो जेरै दं बिदिनो खालामबाय आं भिडिअखौ। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैनिखौ। अखा हागासिनो बाहेरावनो। आयौ दिनै 9ता जालायलायबाय, नोंबो सिरि मोनथाराखै? फुङावहाय आङो जेब्लाबो दै लोंग्रागौ माने जेबो जाया, जानोबो सुखुखाया। गिलासनै दै लोंग्रोनासो आङो साहा लोङो, लोंथारो दैखौ। गोजां बोथोराव दै गुदुंखौ लोङो, ओमफ्राय दा गरम बोथोर नालाय दै गुसुखौ लोङो। जिरायनानै आराम गिलासनै लोंग्रोथारो आरोना आङो। ओमफ्राय दा ओंखाम संग्राखौबो एसे सिबग्रोखाबाय। ओमफ्राय बाबानोसो फुदुंग्रोनांगोन साहाखौ। ओमफ्राय आरो दा दै गुदुङाबो फुदुंखानांगौ, सोरनोबा दै गुदुं नांगौ, सोरनोबा गुसु नांगौ। दा बाबानो गुदुं नांगौनो, बाबानो दै गुदुंखौ हरनोसै आं। बाबुनोबो गुदुंसो लोंहोखायो, दा गुदुंसो लोंबाय थाखायो। साहायाबो ओरैबायदि गोखा लोङो बाबाया, सिनिबो लोङा, सापातजों संख्रिजोंल' नांगौ, जि गोखा लोङो। बाबानिया जाबाय, एबार जोंनिखौ फुदुंलायबाय। जोंना सिनिबो संख्रिबो सापातबो गासिबो होनानै। जोंबो बारा गोदै लोङा, एसेल' गोदै लोङो। बारा गोदैखौबो लोंनो सुखुवा। आंथ' सिगाङावबो न'आवबो बारा गोदै लोंखायामोन नालाय, दा जेबो मोना आरोना। दा जागोन र' साहाजों, नों जाखांबायानो केक मोनसे? मैखौ साहाया जाबायानो, जोङो लोंनोसै। लोंनायखौ देखायबाय थाला, बाबुआ बिराद माबा खालामोना, ओंखायनो मबाइल सबाइल भिडिअ खालामबाय थाला। Mau cuma deh, mau cuma. Pulang deh. Babu नै सा लोंखांनानै माबानानै एबार गेलेनो बुस्थु लाबाय, नै गावनिखौ लाना ओंखारखाबाय। बायजोब्बासो मोजां मोनो खोमा गथ'फोरा, बायजोब्बासो लायो बुस्थुफोरखौ। गेलेनोसै बाबु? खेवनांगौ खेवनांगौ। मा दं बेयावलायनो, देखायसै माथो। सोरना दोना? थखनोसै नोङो? दे होनदोलाय दे। दे ए बि सि इ एफ जि ए दे बि खालि ए बि दे। मामिया लिरनांगौ। जि सुबाय माबाय दुगैखांबाय, 12तायानो जालायलायनोसै दिनै। गासिबो लेट जाजोबसिगोन, 9तायावसो सिखारबाय नालाय, ओंखायनो संसै आं थाब आइया माबा मैगं थाइगं हाना दोनखादों खोमा, नायनोसै र' संनोसै। पटल भिन्दि संनोसै। सयाबिन लाबोबाय, सयाबिनजों पटल आलु लाब्रा संनांगौनो। ओंखाम संनाय गोलोमफ्रुजोब्बाय, गोलोमदैया जा गोलोमजोब्बाय, फुगारनायसै। मोनखांजोबसिगोनानो, बै दावदैखौ एवबावनांगौ। ओमफ्राय पटल लाब्राया मोननांगौ, दै होदों। गेलेबायसो थादों बाबुआ।
फिथाफोर जाबाय केक जाबाय ना बे ओंखायनो जागौ सुगौ मानि दिनै 2:30 3थायानो जालायलायबाय दिनै जा लेट जाबाय ओरैनोबाबो एसेबां थाब जाखाया जानाया माने संगौ जागौ मानि 1टा 2टा बिदि जायो आरो ओमफ्राय दिनै 3था जालायलायबाय ओमफ्राय आरो बाबुआबो फुङाव माने लेट सिखारखानायखाय उन्दुवाखैमोन ना थाब ओमफ्राय संखांनायजों ग्रोब उन्दुनो नागिरनायखाय आङो बिसोरखौ जाग्रो होननानै आं बाबुखौ फुथुनानै आं उनावसो जाबाय आरो ओमफ्राय आं जाखांगौ मानि 3था जाबाय दसेनो गोलोमो नायलायनो दसेनो गोलोमो दासो मोखां थोखां सुखांजोबो आरो माबाबाय आङो दुगैथ'वासै दा दुगैसिगोन दा ओरैनो जिरायना थाथ'नो जाखांग्रा एसे जिरायनो लुगैयोना ओमफ्राय दानि खनसे सिरि मोननानै उन्दुफिनबावबाय बेलथायनानै उल्थां फाल्थां जाजोब्बाय जेरै मेरै उन्दुथोंसै एबार जेबो खामानि गैथ'थारला आराम जिरायबाय थानोसै जिखौबो थिखोखांबाय खनखांबाय सुखांबाय सुनांगौ सोबाय आलदायाव दोननांगौखौ दोनबाय दा थाबाय थानोसै ओरैनो बाबु सिखारजासिम सिखारबाथ' बाबुआ गेलेखासिगोन आराम जिरायबाय थाथ'नोसै दा जेबो खामानि गैथ'ला बाबुखौ नेयै नेयै उन्दुनो ओंखारलायबाय आंबो थांलाय फैलाय जागासिनो आइया उन्दुदों सासेया माबा माबि खालामगासिनो ओमफ्राय बाबाया डिउटियाव थांबाय बाबाया दहायनो डिउटियाव थांखादों नालाय टाइमखौबो नायाखै आङो दानि भिडिअ खालामनानै डाइरेक्ट खालामनाय जादों खयथा जाखोथाय नायनो र' 4:30 बारायलायबाय दाबो सिखारासै बाबुआ जा आराम उन्दुबाय थाबाय ओमफ्राय बाबुआथ' दाबो सिखारासै दा सिखारबाथाय बाबुआ आंजों दसे थानो नागिरदोंमोन आरो गेलेगोन मागोन ओमफ्राय ओंखायनो आं सानबाय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै 4:30 बारलायलायखाबाय नालाय दा बाबु सिखारनायजों मानायजों आरो ग्रोब न' स' सिबनानै मानानै दुगैनानै आरो मोनानि साहा लोंनाय ओंखाम संनाय माबा माबि ओंखायनो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय